थैनि गाब आबुं सावथुननि ट्रेलारखौ फोसावबाय। सोमखोरनि मुङैनो फुंखा जानानै बे सावथुनाव गाहायै राजिब, मासुम, अनसुमै, गोमबोर, उदांस्री, जिसय, कमलेश्वर, जुम्ब्रा, मिजिं, मस्को, निर्मल, बिस्तिराम, दांकw आरो थरेन्द्रनाथ बिथांमोनखौ फाव खालामनायखौ नुनो मोनगोन। मोगथां बसुमतारी लिरनाय आरो बिथोन होनाय आबुं समाजारि सावथुनखौ नोंथांमोना नोंथांमोननि ओनसोलाव दिन्थिहैनो थाखाय बुकिं खालामनो हासिगोन। बुकिं नाम्बार 7086867835 6001128157 आरो खनसेबाव 7086867835 6001128157 बे नम्बराव खौरां लाहरनो हागोन। सोमखोरनि आखाइखौ सिफायनो ओइ सेंग्रा थोलै नों बबेनि एसेबां दुथां हा 10,000 20,000 30,000 बेसेबां नांगौ बुं। आंनि आइया बेजों खारफालांनांगौबा आंखौलाय मानियालै आफा। गासिबो मानसिनि थैनि गाबा रोखोमसेयानो आरो नों बेखौ मिथिनानै ला। गोरिब मानसिनि आखाइजों सेवा जानांगौब्ला नोंनि हाथाया थाइसेबो थानाय नङा, मिथिबाय?